हेलो फ्रेंड्स माबोरै दङ गोजोन मोनाबिलि नोंथांमोननो मोनसे सरप्राइज होनो नागिरदों आंनि बे चेनेला 1 जों के प्लस जाबाय माने के आ 1 जों थाफाबाय माने 1000 के सब्सक्राइबार जाबाय नोंथांमोननि मददाव आङो गोजौआव आरो दावखोबावनो हागोन आं सानो आरो आं नोंथांमोननि मददजोंनो आरोबाव नेक्स्ट भिडिअ लाबोगोन मोजां भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि सिगाङाव आं गुबुननि बायदि गाज्रि थांनाय गाज्रि भिडिअ भाइरेल भिडिअ बायदिखौ आं नोंथांमोननो दिन्थिया आं आरो बिदिखौ मोजां मोनखाया आं दा लोगोनि रुमावसो दंफैयो आं नै दा ना एवगासिनो दङ ना नै फुर्तिनिबो मेगनाव मोदै बोहैयो होनदोंलै नै मोदै बोहैदों बेनिफ्राय जायफोरा साबस्क्राइब खालामजानो लुबैयोना जेनेबा आंजों माने फेसबुक लिंक जेनेबा फेसबुक पेजआव लिंक होजानो लुबैयो नोंथांमोना वेर बर' फेसबुक पेजआव मेसेज हर आं नोंथांमोननि बे लिंकखौ आं फेसबुक पेजआव होगोन नोंथांमोना सासेब्लाबोथ' साबस्क्राइबार मोननो हागौ माने आंनि मिजिंथिनाय आरो आं बाराखौ बुङा जाय आंजों लोगो नोंथांमोना आंनो लिंकखौ हर वेर बर' फेसबुक पेजआव आं आंनि इउटुब चेनेलनि लिंकआवबो जेनेबा डिसक्रिपसन लिंक होगोन बुंनायानो बोरैबा उल्टा फाल्टा जाहैदों गोदानसो नालाय आंबो गिदिर इउटुबार नङा आरो आं गिदिर इउटुबारफोरनि लिंकखौ मानो होआ मानो होनबा बिसोरना साबस्क्राइबारा बुरजा जाखाबाय आंना उन्दै लोगोफोर दं आंनि गाहायनिबो दंबावो दा माने 1 के साबस्क्राइबार जायो आरो दङ आरो जेनेबा 5 के साबस्क्राइबार जानाय आंखौ आदा लिङो आंनिनो एकदम बेस्ट माने इउटुबार आरो गुमा फाग्ला बेस्ट कमेडियान आंनि थाखाय आरो आंजों दङ सादिन फंबाय बिदाबो आंखौ आदा बुंहरो आरो लोगोसे दङ पुमा सरगियारि आङो नामफोरखौ लाजोबनो हानाय नङा ओमफ्राय चिरां रादाब बिथांमोना आंजों कमेन्ट खालामो आंनि जाबायदि भिडिअ होयो बेफोरखौ नायो आङो गोबांनिखौ नामखौ बुंजोबनो हाया थेवबो बुंबाय थागोन लासैनो नोंथांमोननि मददाव अराय सम आं दावगालांनो हाबाय थादों